वेदर गरम जागा बहुत बिराद गरम ड्राई जाबाय एरिया ड्राई जाबाय फुरा ड्राई जाजोब्बाय ना थ' थांसै थ' लुलु सिङाव बे जोंनि माबा मा होनो जोंखौ लांलाय लाबोलाय खालामग्रा लुलुखौ नायदो बिराद सान्दुं आयु सुजा बेसेबां जागोनथाय दायो वेदारा डिग्री मैं तो खाली हो गई कैसे मैं भी हैरान हूँ क्यों कैसे गौड़े हो गई ना तो गुफुर जाबाय थ' खुलुमबाय बेक टु कातार सुजाताजों लोगोसे लुलुआव फैबाय ओमफ्राय गाड़ी तो बहुत साउंड आ रहा होगा तेरी साउंड से तो चाहिए जाम्बी तो नोंथांमोना आंखौ गोबाङानो बुंदोंमोन आब' मानि एक्सचेन्ज मारै खालामो होननानै ओमफ्राय दिनै जोङो फैदों सुजाजों आंजों मानि एक्सचेन्ज खालामनो एसे फैसा दङमोन बल' एसे फैसा दङ एसे फैसा दङ बेखौनो जोङो एक्सचेन्ज खालामनो फैदों ना थ' नोंथांमोना नायबाय था मारै मानि एक्सचेन्ज खालामो गोबां आगैमोन आंखौ बुंदोंमोन मानि एक्सचेन्ज मारै खालामो थ' दिनै फाइनालि जोङो लुलु मार्केटाव फैबाय सुजाजों आफ्टार लं टाइम माने न'आव थांनानै फैनायनिफ्राय दिनैहाय फार्स्ट लुलुआव फैदों सुजाजोंहाय ओमफ्राय देखायनोसै नोंथांनोबो ना चलो थांसै मा लानो नागिरदो मा लानो क्या लेगी मैं दुनिया सारी दुनिया खरीदेगी तू थ' जाम्बि थ'ले नैबेखौ आं बिराद हामजाबाय दख'नाजों गाननो सुजा दख'नाजों गाननो इयो हा नायलाय प्राइसखौ नायलाय सुजा जल्दी नाय प्राइसखौ 12 रियाल में मिलेगा सच में देखना तो अच्छे से वही तो लिखा है अच्छा मेरी आंखें अंधे हैं सच में 12 रियाल में किस खुशी में तो अलदरफान मानि एक्सचेन्जआव दंफैयो बेयो नेपालनि सेक्सन बायहाय बनायबाय हाय लुलु मार्केटाव दंफैयो जोङो ओमफ्राय बेयावहाय दङ इन्डियानि सेक्सना ओमफ्राय दिनैहाय इन्डियानि एमाउन्टआ एथबां गाज्रि नङामोन थेवबो 22.71 जादोंमोन ओमफ्राय भाई लोग हमें अलदरफान की तरफ से एक पेन दिया है थैंक यू सो मच भाई लोग बे लुलु मार्केटनि एकदम खाथिनि लकेशनाव एकदम खाथियावनो सब जायगायावनो थायो आरोना मानि एक्सचेन्जआ ओमफ्राय बेनि खाथियाव फैबानो नोंथांमोना रेटखौ सोंग्रो माने बेसेबां दिनैहाय बेलेग कम्पानि बेलेग एमाउन्ट थायो दै बयनाबो एखे नङा सोरनाबा एसे खम थायो ओमफ्राय फैसाखौ सोलायनायनि आगोल नोंथांमोना सोंनो हागोन माने दिनैहाय नोंथांमोननियाव बेसेबां होननानैहाय ना ओंखायनो सोंग्रोना नायनांगौ ओमफ्राय दिनैयावहाय एसे बारामोन ओंखायनो जोङो इयाव सोलायफैबाय थ' थांसै थ' सुजा थ' गोबां आगैमोनहा सोंदोंमोन मानि एक्सचेन्ज मारै खालामो बिथिंहाय माने स्क्रिनावहाय रेटखौ देखायो इन्डियानि एमाउन्ट नेपालनि एमाउन्ट बेसेबां जाना दङ दायो दिनै इन्डियानि एमाउन्टआ 22.71 जाना दङ स' माने आप एन्ड डाउन जाबाय थायो आरो फैसाया जेब्लायबो जाबाय जासिगोन औ थ' नायनो 1 केजि जाबाय नामा इयो ठीक है कैलकुलेट करना नहीं आता फोन में कैलकुलेटर किस काम नै जोंना आलुआ 55 पर केजि पाकिस्ताननि आलु सुजा बेसेबां लागोन आलुखौ बुरजा लाखा दे मोजांखौ ला मोजांखौ ऐसे होता है ना मजांग ऐसे स्लिम ये मजांग नहीं है हाइड्रो देखते ही आगरोसी का जम भी जावे देखो अच्छा है तो देखो सागर जागन ना इसे दूर से करो ना एक ही ले लो एक चलेगा हाँ ज्यादा नहीं खाना चाहिए देख ये भी खंग है बस देखने में लाल दिख रहा है बहन पिंपल आया रे बाबा किस दुनिया का मैंगो है हाँ इंडिया का मैंगो क्यों लेना है ना बंद कर दो हाय मम्मी क्यों लेना है कि एक ही लेते गिद्दी है ना ए सुई माँ क्या पता पहले कन्वर्ट कर लेना चाहिए था अराउंड 300 होगा ना हाँ ज़्यादा ही होगा लगता है सो नोंथांमोना नायनो हागोन खान्थाला नै सिथासेल' बेगरबो गैया मोदोमबो गैया 300नि बारा जागोन बियो ओरैबायदि दाम दङ आरो इयावहाय खान्थाला इन्डियानिफ्राय लाबोनाय थ'
जायाना सुजा नों जागोन इधर इधर साइड दिदो स' नोंथांमोना नायनो हागोन काटाराव मा मा मैगं मोनो कुन्दुरु मुन्दुरु बे फिथाइखौ आं सिनाया बेखौ आं इयाव फैनानैसो मिथिदों बेफोरखौ आं दासो जाफेरदों मैथ्रु फिथाइफ्राबो ओरैबायदि दाम जाफैयो माने सब इण्डियानिफ्राय लाबोयो ओमफ्राय बे केरेला गोखाखौल' मालाबा मालाबा मोनो आरो बिसिनि हादराव जोंनि मैगंफोरखौ नाय मालाबाबो बायनानै जानो हाया सरजना थालिर मैखुन थालिर फस्ला जि दाम गोसा गासिबो दामजोब ओमफ्राय ग्रिन थाइजौ बेखौथ' आं नुबा नायनानै थानो हाखाया ओमफ्राय ओरै फारसेथिं दङ आलु पाकिस्ताननि आलु थारुन फिसा फिसा हालदै गोथां आलु गोजा गासिबो दंजोबो ओमफ्राय बिराद दाम आरोना सुलुलु मार्केटआ बेनो ओरैबायदि गरम जादों माने गारि फैनोहाय 10 मिनिट नांबावगौ ओमफ्राय आं बाहेरायाव जिरायनानै थाबाय लुलुनि बाहेरानि नाजाराखौ नायदो जों आगोलाव बिथिंनो थाबायनानै फैबाय थायोमोन सुजाफोर स' दायो गैला थाबायनाया